Hello मानगोनां रायजो राजा लोगो नोंथांमोन दिनै हाबा जाखानाय हौवा हिनजावखौ हमनानै मोनदों जों रायजो राजाफ्रा आरो बिथांमोनखौ सोंनाय आरो फिननाय लादों रायजोफोर दा एक्चुअली बाथ्राया बेसो जोंहा दिनै जोंनि बर' हारिनि माखासे हाबा जाखानाय बिमा बिफाफ्रा लाजिनाय गैमारला नामा दिनै गावसोरनि मान सन्मानखौ बासायनो होननानै सानला नामा दिनै सेक्सनि रिलेशनशिपखौ लानानै दिनै हाबा जाखानाय गथ' थासेयावबो गथ' सासे सानै थासेयावबो बिथांमोना दिनै गुबुननि हिनजावजों लाइन मारिनाय बा गुबुन हिनजाव गुबुन हौवाखौ लानाय बेबायदिया सोलिगासिनो रायजोफोर दा बिदियावनो दिनै जोंनि माखासे रायजोफ्रा हमनानै मोनदों बिथांमोनखौ दा बिथांमोनखौ सोंथि आरो फिननाय लादों रायजोफोर दा बिथांमोना मा बुङो स' नोंथांमोना फारसेनिफ्राय खोनासंलांबानो जाबाय अब्ला रायजोफोर नोंथांमोना नायलांदो स' स्क्रिनाव बे आं नायलांदो गोसो मथन हाबा बेखौबोथ' साननांगौना नोङो बिसिया दं बिसा बेखौ आरो नों मालाय मानो बिदि खालायदों फालाय खोब नों माबा मोनदों नामा सस मोनदों हाबा जिनिसखौ नोंहा जुदि रावबो गैयाबा नोंखौ जुदि जों कनसिडार होगौमोन मा सानदों नोङो बे नों जानला मोनला सानदों नामा नों ओंखाम ओंख्रि गेलेनाय लामायाव थामसा खालायगासिनो दं बिसोर मोनसे देमालि नामा नों जुग जुग रायजो जालांदों साला नों बिदि खालायदों समाजखौ नों जानला मोनला सानदों नामा नोङो गावनि नोंनिल' सानबा जागोन नामा बाव नोंथ' खमसे खम हाबा खालायनायनि सिगां नोंबोथ' माबा खालायहरनांगौ ना बुस्थुखौ हाबाया माने ओरैनो थामसा खेला आरोखि खृष्टान बाव सिखाव मावनायखौ बहा खोन्थानोसैलाय खोन्थाबानो मोननाय नङा मा साइडआव अब्ला मानाव गेदेर रायजो राजा लोगो नोंथांमोनाथ' बे भिडिअ क्लिपखौ नुखाबाय आरो लोगोसे मोनसे दंबावो जोंहा जाय हौवा आरो हिनजाव बा सेंग्रा सिख्ला बिथांमोना रुमाव थानानै सेक्सनि रिलेशनशिप खालामदोंमोन आरो सेक्सनि गेलेनाय आदब खायदा खालामदोंमोन दा बेवहाय माखासे रायजोफ्रा हमनानै मोनदों आरो बिथांमोननि साजाया मा स' नोंथांमोना नुलांनो मोनगोन जे बिथांमोननि साजाया मा मिन्थिबायना रायजोफोर जे बिथांमोना सेक्सनि रिलेशनशिप गेलेदों नङा होनब्ला दा बिथांमोनखौ गावजों गावनो बुलाय होदों मिथिबाय रायजो राजाफ्रा हमनानै दा जोबोरैबो फानिबो आरो लोगोसे इन्टारटेनमेन्टबो स' रायजोफोर बिसोर सानैनि गेजेराव दिनै हिनजावा गिबियाव हौवाखौबो हौवाया हिनजावखौ बेसे हायो बेफोरबायदि पानिशमेन्ट होनाय जादों रायजोफोर अब्ला रायजोफोर नोंथांमोना नायलांदो स' नोंथांमोना भिडिअखौ लाइक खालामदो